सानसेनि हाबाफारिजों क'क्राझार दावबायफैदों आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ। मैया मोनाबिलि समाव क'क्राझार सौफैनायनि उनाव दिनै फुंबिलि समाव हाबाफारि बायदियै दिनै फुंबिलि समाव क'क्राझार सहरनि साखाथि बडलेण्ड सिल्भार एन्ड इरि स्पान मिलाव दावबायनानै दानाय लुनायनि थासारिखौ नायगिदिङो। बेनि उनाव सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव बिटिआर सरकारनि बानजायनायाव खुंनाय मुलुग गोजोन सान फालिनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै गोजोन थासारि गायसननाय आरो बडलेण्ड हालामनि माखासे गोनां बाथ्राफोरखौ रायखांनानै बेसेनगोसा बिबुंथि लाखियो। सानजौफु समाव रायजो बेंगिरि आचार्यआ बडलेण्ड मुलुगसोलोंसालियाव दावबायो। बडलेण्ड मुलुगसोलोंसालियाव दावबायहैनायाव रायजो बेंगिरिया मुलुगसोलोंसालिनि आबाद दिहुनथाय मिरुखौ नायगिदिंनायनि उनाव बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर डक्टर बि.एल. आहूजा आरो रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारीजों लोगोसे गासै फेकाल्टी मेम्बार फरायसाफोरजों बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि सोलिफु थासारिनि सायाव दान्दिसे सम सावरायलायो। आज अंतर्राष्ट्रीय शांति दिवस है। मैं सभी को शुभकामनाएं करता हूं और मुझे खुशी है कि मेरे राज्य में हर प्रकार की खुशहाली है, शांति का वातावरण है, हम विकास की ओर अग्रसर है। ऐसे दिवस मना करके इस भावना को और मजबूत करके अपने राज्य को, अपने क्षेत्र को और विकसित करेंगे। धन्यवाद।